आयौ आदा होदों माथो आं फनसो हरनो नागिरदोंमोन आदा आया लिंहरनोसो थिनखादोंमोन अबे सोर आदा आं लाबोफादों आयालाय बोरो नानि बिलोआव ना गुरहैदों आदा हाब एफा सान्दुं गोसायाव ना गुरहैदों थां रानि आनैजों ड्रेस गानस्लायै थां जागोन दादि आयै बिलोआव ना मोनसे गारदोंमोन नामा औ फिसा मोनसे गारदोंमोन न' आयै दुबि फिसा आं नोंजों नोंनानावनि हाबानि बाथ्रासो सावरायनो सानदोंमोन नोंनानावखौ हाबा हरनायनि सम जाबायमोन दालाय मा हाबा हरनायनि बाथ्रा सावरायनो आयै फरायफुदों दा मारै हाबा हरनो आयै आयै गावलाय माथो बुंदों गावलाय फरायबावनोखौनो बुंदोंमोन अब्लालाय फरायबावनो हो आयै दानि जुगाव हिन्जाव सिख्लाफोरनो बांसिन रोंगौथि नांगौ आयै फरायबावनो हो आयै दे अब्लालाय बिदिनो जाथोंसै देरानि खामानि मावै मावै न'नि फारसे बावगारलांनो नाङा हा मालाथो थांगोन नोंलाय गाबोन थांसै नामा आयै दे अब्लालाय जिरायहैदो थां फिसा